खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेलनि जानानै गासैखौबो बरायनो लाबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नागिरदों नैबे मरिगावनि सेराव थानाय जनबिल मेला बे जनबिल मेलाखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन थ' नोंथांमोननो आङो बे जनबिल मेलानि गासै डिटेल्सखौबो जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बियो जोबोद मोनसे गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे कर'ना फेस्टिभेल बेवहाय नोंथाङा जुदि फैयोब्ला नैबे जागिरदनिफ्राय 5 किल'मिटारनि डिस्टेन्सआव बे दङ आरो लोगोसेनो नोंथाङा मरिगावनिफ्राय फैयोब्ला 18 किल'मिटारनि डिस्टेन्सआव नैबे जनबिल मेलाया दङ बेवहाय बिथांमोना बुंनाय बायदिब्ला आरो जारिमिनाव नायनाय बायदिब्ला दासिमबो गोदोनि समाव जेरै सोलाय सोल' खान्थि बेबायदिनो बेवहाय नैबे सोलाय सोल' खान्थिखौ दासिमहालागै बेयो दङ बेवहाय टिवा कमिउनिटि बिथांमोना बे जनबिल मेलाखौ फार्स्ट सेलिब्रेशन खालामदोंमोन बेवहाय हाजोनिफ्राय ट्राइबेलफोरा फैनानै बेयाव बिथांमोननियाव दिहुनजानाय माखासे फसलफोर जेरै नैबे हाइजें हालदै बिदिनो गोबां बिदिनो फसलफोरखौ बिथांमोना बे जायगायाव लाबोनानै बिथांमोना नैबे जोंनि हायेनाव मोननाय खायसे फसलफोरजों बिथांमोना सोलायो थ' नोंथांमोननो आङो जेसेबां हायो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नाजागोन थ' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो बे फार्स्ट टाइम बर' रावजों ब्लगिं खालामनाय बे जागोन थ' नोंथांमोननो आङो बेनि खायसे नुथायखौ दिन्थिनो नाजागोन मानोना बेवहाय आंबो गोदानै फैदों थ' बे हिसाबाव जेसेबां हायो नैबे नोजोर बोनानै नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन थ' नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ आं जागायनोसै लोगोफोर नोंथांमोना नैबे लामाजोंनो गेटजों हाबलांनांगोन बेवहाय टाइट सिकिउरिटि होदों बिथांमोना आरो जाय बिथांमोना बेजों हाबो बेवहाय मोनसे सारि बाहायनानै नोंथाङा हाबलांनांगोन लोगोसेनो बेवहाय बे फेस्टिभेला सानथामनि हाबाफारिजों बे जायो गिबि सानाव नैबे एक्सचेन्ज सोलाय सोल' बे खान्थिया थायो नाथाय नैबे नैथि आरो थामथि सानाव जास्ट बेवहाय मेलाय जायो Turn us to thousands and we'll grow in numbers. लोगोफोर बेवहाय जोबोद नैबे जागायनाय समनिफ्रायनो जोबोद मानसि जादों हयथ' बेवहाय लगभग गुबुन गुबुन जायगानिफ्राय नैबे हिल्स एरियानिफ्राय सुबुंफोरा बे जायगायाव फैयो थ' आंबो फैनानै जोबोद एक्साइटेड जादों बे जायगायाव बेनि गासै नुथायफोरखौबो नायनो आरो लोगोसेनो बेवहाय बुंनाय बायदिब्ला बेयो नैबे ट्राइबेलफोरनि मोनसे फेस्टिभेल बेवहाय गुबुन गुबुन कमिउनिटिफोरा बे जायगायाव फैयो आरो गावनि खायसे दिहुनजानाय फसलफोरखौ बेवहाय एक्सचेन्ज खालामो नो मानि लेन्डिं बेवहाय जेबो फैसानि गोनांथि गैया नोंथाङा मुवा हो आरो मुवा ला दा बेबायदिनो नोंथाङा बे जायगायाव फैनानै सोलायनो हायो बेवहाय नैबे लेखायावसो फरायनो मोन्दोंमोन आङो बे फेस्टिभेलनि सोमोन्दै नैबे नोंथांमोनाबो हयथ' बे लेखायाव फरायनो मोन्दों नाथाय बेखौ मोगथाङाव आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नाजादों Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. लोगोफोर नैबे समाव आङो मोनसे इन्टारेस्टिं मोनसे बुस्थु नुदों बे औवाजों बानायजानाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय औवाजों जिरख'नानै माबायदि समायना मोनसे नुथाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय नैबे औवाजों बानायदों बेयो जोबोद मोजां इन्टारेस्टिं बेखौ हयथ' ट्राइबेल मानसिफोरासो बेखौ बानायनो हागोन थ' नोंथांमोनाबो बेखौ नाय आरो बेखौ माबायदि बानायो बेखौ नायदो नोंथांमोना बेखौ औवानि जितु औवा दालबारि मोनसे बेखौ जिरनानै बेखौ बानायनाय जायो थ' नायदो नोंथांमोना मिथिनि কেনেকুৱা এইটো মাছটো
बाखि किमान 100 no तो लोगोफोर नैबे समाव आङो सिङाव हाबबोदों बेवहाय गासैबो रोखोमनि आइटेम्सफोर नैबे सुखांनानै सावनाय बेखौ नोंथांमोना बे जायगायाव मोनजागोन थ' नोंथाङा बे बोसोरावथ' नोंथांमोना बे फैनो हानाय नंला नाथाय नेक्स्ट बोसोराव नोंथांमोना बे जायगायाव फैदोंब्ला बेफोर जानाय खायद'फोरखौ नोंथांमोना मोनजागोन नैबे समाव आङो मरिगावनि नैबे जनबिल मेला जाबाय थानाय बेवहाय आङो मोनफैदों दा बेवहाय आङो बे जायगानिनो बर' सुबुं बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं नैबे समाव नोंथांखौ आंनि चेनेल जानानै बरायबाय थ' सारा नैबे समाव आंनो नैबे फेस्टिभेलनि सोमोन्दै जास्ट एसे फोरमायना होलाय रायजोफोरनो जिहेथु जोंनाव बिटिसिआव गोबां सुबुङानो मिथिया आरो लेखाफोरावसो फरायनो मोनो नाथाय बेखौ जिहेतु नोंथांमोना गोदोनिफ्रायनो बे जायगायाव रायजो जादों दा बे हिसाबाव नोंथाङा एसे फोरमायना होयोब्ला माने मोजां मोनगौ जोङो बेयाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाना दोङो बे टिवा भाइ बन्धुफोरजों लोगोसेनो दिनै माने जोबथा दिन दिनै सनिबार माने जोंनि मागो दमासिनि उननि सनिबाराव माने जोबथा जायो बिनिनो मैयाय थांबाय बिनिमय बथा बेयाव बिनिमय खोलाय जालायो आरो बेयाव रांखावरिनि जेबो बाथ्रा गैया बेयो नोंथाङा जि बुस्थु होयो बिथाङाबो बेलेग बुस्थु होनानै सोलायलायनो हायो आरो एक्सचेन्ज बिनिमय बथा होनना बुङो बेनो आरो ना गुरनाय फोरबोबो दोङो ना गुरनाय फोरबोआ मैया थांबाय दिनै बिसोरनि भेलाघर दोङो भेलाघराव बिसोरो ओंखाम ओंख्रि संना जागोन अमा दाउ जागोन दानि बिसोरनि जि खास पोसाक दोङो जोंनि बिदि बर' गस्ला दोङो बिसोरनिबो बिदिनो बर' इसोरनि टिवानि गस्ला दोङो बेखौ लानानै टिवानि आरो टिवा बानायजेननाय आरो मिया फैनायब्ला नोंथांमोना ओइ दावला दाव सुजायलायनाय मोनगोन दावला दाव सौलायनाय आरो बेखिनियानो जायोमोन बे दा मिया जालांबाय बेनि दा राजानि दरबार दोङो माने एरियानि राजाया फैगोन आरो ट्राइबेल राजासो जागोन ट्राइबेल नङा बे टिवा राजाया फैगोन टिवा राजा दोङो बिसोरखौ फैनानै जोंनि CM सार फैगोन आसामनि आरो माबा हिमन्त बिश्व शर्मा फैगोन बित्त मन्त्रि बिथाङा फैनानै बिसोरखौ राजबार्ता होगोन राजबार्ताया जाबाय बिसोरनो 20-25,000 थाखा माफ जायो प्रत्येकजन राजानोनो होयो आरो बेनिफ्राय आरो बे जुनबिल मेलानि जागाया एसे थेक जादों बे दा बे जुनबिल मेलानिनो हाबो बायनाय जादों बे जागोन खाथियाव मेलाखौ गुवार खालामनो थाखाय खोनानाय बायदिबा बे मेलानि हाया गुबुननिसो माने पार्सनेल जेनेबा सोरनिबा माबानि रायजोफोरनि होननानै बुंनाय खोनादों स्पेसियेलि मेला जानायथ' हा गैया खोमा बायबाला दोङो दा बेखौ अब्ला सरकारा एसे नायनाया गोनांथि नङा होमब्ला सरकार नायनाया गोनांथि सरकारनिफ्राय दा हिमन्त बिश्व शर्मा मोनाबो थांनाय बोसोरै माइ रांखावरि होदोंमोन देग्लायबो आरो रांखावरि होलांगोन आरो इयावनो 4 बिघा हाबो बायनाय जादों बायबांला दोङोबो बेनिफ्राय जोंनि दा बिदेशिनि जुदि हाग्रामा एसे नायब्ला मोजां जोंनि माने ट्राइबेलनिनो गेजेरावथ' माइ मोजां जायो आरो जोंबो खाथि खालायावनो रायजो जाना दोङो लोगोसेनो टिवाफोरजोंनो दा बेवहाय जेनेबा सबसाय माने बे जायगानि माने इम्पर्टेन्टसिन जायगा होनोब्ला माने गोदोनिफ्रायनो जिहेतु आसाम नाङैनो बे गैयाबो जानांगौ ना बे सोलाय सोल' खान्थि गैया खोमा दा नोङो आसामल' नङा नों इण्डियायावनो जुदि इण्डिया नङा बे अल वर्ल्डआव माने बिनिमय बथा गैयानो बेनो सोलाय सोल' खान्थिनि बेनो वर्ल्डनि बिथोराव बेनो श्रेष्ठ आरो बेनिख्रुइ आरो मोननै गैया बे मोनसेयानो आरो थ' नोंथांजों सावरायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नोंथाङा मोनसे सोंथि सोंदोंमोन जे दा इण्डियानि भितराव बा वर्ल्डनि भितराव जे माने श्रेष्ठ होननानै जायगा मोनसे बुंदोंमोन ना बेनो जाबाय गुभा मौजानि श्रेष्ठ बे जायगाया नोंथांमोना एसे थांबा गेटखौ मोनगोन गेटखौ फट' खेबना लांनो हायो बे जिल्लाया माबा जिल्लाया मरिगाव जिल्ला जागिरदनि जागिरद आन्चलिक
थिगानो दं मोजां मोनबाय नोंथांजों सावरायनानै लोगोसेनो बिथां साराबो दंफायोमोन नोंथांजोंबो एसे सावरायनो मोना जोबोद गोजोननाय मोनदों नोंथाङाबो एसे बुंना होजायो जे रायजोफोरनो रायज्लायनो फैदों बे जोंनि बिनिमय खथाया मियानिफ्राय मियाजारजों लांबाय बिनिफ्रायनो हाजोसानिफ्रायबो जोंनि माबा मामा मामि मोना फैनानै जोंनि टलनि जोंनि रायजो राजाजों बर'फोरजों आरो बिनिफ्राय गुबुन हारिजोंबो बेखौ बिनिमय खथाखौ जाना थांबाय हायो दिनै आसल जोबथा साननि दिनै बेयाव थिग एटासे बजावहा जोंनि आसामनि मा होननो गोनां चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल सारा दिनै बेयाव नुजाफैगोन आरो लोगोसेनो बिथांनि बित्त मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो बिथांनि लोगोआव फैफागोन आरो जोंनि बिधायक पिजुत हाजरिका बिथां साइस्थ' जनकल्यान बिभागनि मन्त्रि बिथाङाबो लोगोआवनो फैफागोन आरो लोगोआवनो जोंनि टिवा काउन्सिलनि EM बिनिता दैमारियाबो जोंनि बर' हारिनिनो सासे बिथाङा जोंनि टिवा काउन्सिलाव EM जाना दङ बिनिता दैमारिया बिथाङाबो दिनैयाव नुजाफैगोन आलासि महरै बिथाङाबो बेयाव जोंनि बिबुंथि लाखिगोन जोंनि बर' हारिनि थाखाय आरो जोंनि खाथि खालानि मोजांनि थाखाय गुहा बेयाव राजानि बेनिफ्राय बिनिमय खथाखौ लांनानै बिथांमोना बै हाजोसावहा सौराय फिथा आरिखौ लांनानै बिथांमोना बेयाव लांनानै बेयाव फुजा होगोन फुजा होनानै बिथांमोना बेनिफ्राय लांनानैसो बेयाव फुजा होगोन आरो बेनिफ्राय नाबो लांगोन दाना बेयाव नायाव जोंनिया बेयाव फुजा होगोन आरो मोनसे खोथा बेनि आगोलावनो आं एसे फोरमायनो बायदों जोंनि खाथियावनो बे थाकुदुबा होननानै बुंनाय राजानि बिलो दङ बेयाव परम्परागतनो प्रत्येक बोसोरनि फुजा होनानै माबानानै फुजा होनानैसो बिथांमोना बे मेलाखौ फाथिनाय जायो आरो लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि गासै नैबे फेस्टिभेलखौ मानि थाखाय बानायनाय जायो बे बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिबाय बेयो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला वर्ल्डआवनो नाम्बार 1 माने बियो गोदोनिफ्राय सोलाय सोल' खान्थि बियो दासिमबो दङ आरो बियो जोबोद जोंनि थाखाय माने फोथांना लाखिनो थाखाय गासैनिबो सुबुंनि थाखाय बे दायित्व थ' बेवहाय आसाम सरकारा इनिसियेटिभ लानांगौ आरो भारत गभर्नमेन्टआ बेखौ फोथांना लाखिनो थाखाय इनिसियेटिभ लानांगौ थ' बेखौनो खावलायदों आरो बिथांमोना बेखौनो बुंदों 4-5 सनसोनिफ्रायनो सोलिबाय दङ दाथ' 2000 जोबोद गोजाम आरो बेखौ जोङो फोथांना लाखिनाया गासिनिबो थाखाय गोनांथि नोंथांमोनाबो बे जायगायाव फै आरो बेनि गासै नुथायफोरखौबो नायफै बे मागोनि नैबे मागोनिफ्रायनो बे जागायो सानथामनि हाबाफारि लानानै बे जागायो बे सानथामनि हाबाफारियावनो बिथांमोना गोदोनि समाव माबायदि रायजो जादों बेखौ बिथांमोना दिन्थिजोबो थ' आं आरोबाव गुबुन मोनसे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबावगोन थ' लोगोफोर बे जायगायाव फैयोब्ला नोंथांमोनाबो जोबोद इन्ट्रेस्ट मोनगोन मानोना बियो गोदोनिफ्रायनो दासिमबो नैबे सोलाय सोल' खान्थिया बेवहाय सोलिदों बियो जोबोदनो इन्ट्रेस्टिं आरो बेयो भारत नाङैनो आरो वर्ल्डआवनो बे मोनसे फेस्टिभेला गैया थ' नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै गासै नुथायफोरखौबो नोंथांमोना नायनो हागोन बे मोनसे दुब्लि बारियाव जायो बे मेलाया बेवहाय दिनै राजा फैगोन होननानै बुंदों नैबे टिवानि राजा बिथाङा फैगोन आरो बिथाङानो बे जायगायाव फैनानै सुबुंफोरनो गावनि जे मेसेज बे मेसेजखौ बे जायगायाव फैनानै बिथांमोना होफैगोन लोगोसेनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बे जायगायाव फैगोन आरो लोगोसेनो नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे जायगायाव फैगोन थ' नायबाय थादों आं नोंथांमोननो जेसेबां हायो दिन्थिनो नाजागोन थ' এতিয়া মই এই মৰিগাঁৱৰ হোৱা ফেষ্টিভেল জোনবিল মেলা এই জোনবিল মেলাত মই আছোঁ এতিয়া তিৱা কমিউনিটিৰ এটা বিশেষ তেখেতে আমাৰ এই বিষয়ে এইটো আপোনাৰ ফেষ্টিভেল বিষয়ে তেখেতে অলপ ক'ব তো মোৰ চেনেলত আপোনাক মই আদৰিছোঁ মানে ৱেলকাম কৰিছোঁ মই আপুনি ক'ব পাৰে এইটো কিহৰ কাৰণে এই মেলাটো বনোৱা যায় তাৰ এইটো আমাৰ প্ৰকৃততে আমাৰ ৰভা ৰজা আৰু জৈতা ৰজাৰ লগত
সংস্কৃতি আছে এই সংস্কৃতি থকাৰ কাৰণে বহু পুৰণি কালৰ পৰা আমাৰ গভা ৰজাৰ আৰু মেঘালয় ৰজা দুইটা ৰজাৰ লগত সম্বন্ধ আছে আৰু সেইকাৰণে আমাৰ বছৰি উপৰি পুৰুষসকলেও এই মেলাটো ফেষ্টিভেলটো সম্পূৰ্ণৰূপে পালন কৰি আহিছে আৰু সেইকাৰণে আমিও আজি সকলো পাঁচু ৰজা সাত ৰজাবিলাকে আজি গভা ৰজাৰ এই মেলাত আমি সকলোৱে আহি যোগদান দি উপস্থিত হৈ সকলোকে আমি মনোবল দি চিন্তা চৰ্চা কৰি সকলোকে আগবাঢ়ি নিয়াৰ ভৱিষ্যত আগবাঢ়ি নিয়াটো আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ জনা হিচাপে ৱৰ্ল্ডতে এইটো মানে ফেষ্টিভেল বেলেগতো প্ৰচাৰ নহয় এইটোৱে ফেষ্টিভেল কাৰণ জোনবিল মেলা বুলি ক'লে ৱৰ্ল্ড ফেষ্টিভেল বুলিয়েই এতিয়া মানে পৰিগণিত হৈছে ধৰি লওক আপোনাৰ আগৰ যিখিনি এক্সচেঞ্জ কৰা ধৰি লওক আপোনাৰ কিবা এটা বস্তু কৰা সেইটো এক্সচেঞ্জটো আছে আজিলৈকে আছে যিটো নেকি আমাৰ বিনিময় প্ৰথা কাৰণ ক'তো নাই কোনো মেলাত নাই কাৰণ আমাৰ এই জোনবিল মেলাত এইটো এতিয়ালৈকে আছে আমাৰ বিনিময় প্ৰথাটো আমাৰ মাজত যে এতিয়াও এই প্ৰাধানটো আছে এতিয়াও জনাজাত হৈ আছে কাৰণ আমাৰ ইংলেণ্ড আমেৰিকাৰ পৰ্যন্ত সকলোবিলাক এই বস্তুবিলাক মানে যাতায়াত আৰু বিয়পি গৈ আছে তো আপোনালোক কথা পাতি ভাল লাগে তো नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय बिथांमोना बुंदों जे नैबे फेस्टिभेला वर्ल्डआवनो बे फेस्टिभेला गैया होनना बुंदों बेखौ गभर्नमेन्टआ एसे इनिशिएटिभ लानाया मोजां मानोना बेखौ गभर्नमेन्टआ जुदि इनिशिएटिभ लायोब्लासो बेखौ फोथांना लाखिनो हागोन स' नोंथांमोनाबो बे फेस्टिभेलाव फै आरो बेनि गासै नुथायखौ नाय आङो खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिलांगोन लोगोफोर नैबे जायगायावनो राजा टिवा राजा बिथाङा बे जायगायावनो फैनानै जिरायफैगोन बेवहाय सिकिउरिटि जोबोद टाइट सिकिउरिटि बेवहाय चेकिं खालामनानै मानसिफोरखौ इन्टार खालामदों बे जायगायावनो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसेनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे जायगायाव फैनानै बेवहाय जिरायगोन आरो लोगोसेनो बिथांमोनखौ नैबे राजाफोरखौ बिथांमोना सन्मान होगोन आरो लोगोसेनो बेवहाय गोबां नैबे मेल मिटिं बे जायगायावनो जागोन थ' आं बे सिङाव हाबला मानोना आंहा समनि आंखाल गुबुन जायगा मोनसेयाव थांबावनांगौ थ' बेनिखायनो नोंथांमोननो बे जायगाखौ आङो दिन्थिबाय Emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a heart to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see. 'Cause the pain is in my eyes. Feels like I could break it any moment and shatter your insides. If you feel my mind, call me all night long. Try to give you hints and a heart to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे ज'नबिल मेला बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय बियो जोबोद मोनसे मुंदांखा वर्ल्डनिनो बिथोराव बे मुंदांखा बे फेस्टिभेलाव नोंथांमोनाबो फैनानै बेनि गासै नुथायखौबो नायनो हागोन बे मरिगाव जिल्लानि बेन्दोङाव बे जायो बेवहाय नोंथाङा जुदि फैयोब्ला आं सिगाङाव बुंबाय थेवब्लाबो लास्ट जोबथायाव आं बेखौनो बुंनो सानदों बेवहाय नोंथाङा फैयोब्ला गिबियावनो नैबे जागि रडनिफ्राय फैयोब्ला नोंथाङा 5 बा 6 किल'मिटारनि डिस्टेन्सआव बे दङ आरो लोगोसे नोंथाङा जुदि मरिगावनिफ्राय फैयोब्ला बेवहाय 17 बा
9 किल'मिटारनि गेजेराव नोंथाङा बे जायगासिम फैनो हागोन बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जायगाया जोबोद नायनो मोजांथार बेवहाय आं सानदोंमोन गिबिनि समाव नैबे सोलाय सोल' खान्थि माने एक्सचेन्ज खालामनाय मुवाजों मुवा सोलायनाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाथाय बेयो गिबि साननि नैबे मागोनि गिबि साननि समावनो बे एक्सचेन्जआ जायो नाथाय आं बे सुबिदाखौ मोनदिया नैथि सानावबो बे सोलाय सोल' खान्थिया थायो गिबियावनो ना हमनायनि गेजेरजों बेखौ बिथांमोना बेखौ सेलेब्रेसन खालामो नोंथांमोनाबो नैबे खायनोसो नैबे आंनि भिडिअ नैबे जायगानि सुबुं बुंनायनि लेखायै नोंथांमोना बे जायगायाव फैनानै बेनि नुथायखौ नायनो हागोन स' एक्साइटेड बे जायगायाव फैनानै गोबां माने बेवहाय मेलनि गेजेराव बियो मोनसे जिहेतु फेस्टिभेल बे हिसाबाव गोबां मानसिफोरा नेना थायो बेखौ नायनो थाखाय जोबोद मानसि जादों जोबथि दिननि सान बेवहाय नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिबाय लोगोसेनो नोंथांमोना बेखौ इनफर्मेटिभ जुदि मोनदोंब्ला भिडिअखौ नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो उननि समाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिनानै आं भिडिअखौ दोनथ'नो थाखाय आवगायदों नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो गुबुन दिन्थिनो थाखाय नोंथाङा शेयार खालाम थ' उननि ब्लग भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through.